नंगौ दिनै जोङो बेवहाय फैगौ रंजालि बैसागु अर्थात रङालि बिहु बेनि नामाव बे फोरबोखौ फालिनायनि नामाव आसाम गभर्नमेन्टआ जोंनो माखासे बिहु खुंग्रा आफादफोरनो बैसागु खुंग्रा आफादफोरनो 1.5 लाख थाखा सहाय होनायनि थाखाय चिफ मिनिस्टारा स्पेसियली मोनसे माबा ग्रेन्ट होनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेखौ जोङो दिनैहाय चेक राननो थाखाय जायफोर सायख'जाबाय बिसोरनो गथायनो थाखाय मोनसे मिटिं लिंनायाव नुजाफैदों आरो नुजाफैनानै जों नुदों बावहाय गासै क'क्राझार जिल्लायाव 6टा बिहु खुंग्रा आफादनो फैसा होनाय जादों, चेक रानना होनाय जाबाय। बेनि गेजेराव माखासे गोनो गोथो जानाया जोंनि मेगनावबो फैदों आरो आङो मिटिंआव इतिमध्ये उत्थापनबो खालामबाय जे बर'फोरनि गेजेराव रंजालि बैसागु फालिग्रा गोबां आफादफोर दङ। गोबां बोसोरनिफ्राय बर'फ्रा बर' जाथि हिसाबै जे समनिफ्राय बे पृथिबियाव दङ एसे दिन बे समनिफ्रायनो बैसागुखौ फालिबाय थादों। दल संगठन हिसाबैबो फालिबोदों, रायजोफ्रा बबेबा क्लाब बबेबा आफादफोरनि दारैबो खालामबोदों, बोसोरै बोसोरै खालामबोदों, बादायलायनाय बायदिसिना जाबोदों। खिन्थु दिनैहाय जों नुबाय जे बर'फोरनि गेजेराव मोनसेबो बे रोखोम बैसागु फालिग्रा आफादफोरनो फैसा होनायखौ नुनाय जायाखिसै। मा खारनाव जायाखिसै बेवहाय आङो दिनैहाय अनुमान खालामनो हादों जे जायफोर अफिसारफोरनि सायाव जोंहा डिसि बायदिवा सोनारनानै बे हाबाखौ मावनो थाखाय बैसागु खुंग्रा आफादफोरखौ सायख'नो थाखाय बिबान होनाय जादोंमोन, बे अफिसारफ्रा बिसोरो दल संगठनफोरखौ आफादफोरजों जगाजग खालामनानै जाय आफादफ्रा बैसागु खुङो बेबायदि आफादफोरजों जगाजग खालामनो रोङैयावनो बिथांमोननि नैबे बैसागु खुंग्रा आफादफोरखौ सायख'नायनि बेलेखायाव गोबां गोनो गोथोआ फैबाय, जायनि थाखाय गोबां बैसागु खुंग्रा आफादफ्रानो थाबथालांजोब्बाय। 10 बोसोरसिम बैसागु खुंनायनि रेकर्ड थानांगौ, दा 10 बोसोर खेने 50 बोसोरसिम माखासे बैसागु खुंग्रा आफादफोर दं। जेरैहाय फकेराग्राम बैसागु खुंग्रा रङालि बिहु उदजापन कमिटि दङ। जोंहा दतमानि दुलाराय बर' हारिमु आफादा बोसोरे 10 बोसोर सिगांनिफ्रायनो बैसागुखौ फालिबोबाय थायो, रामफलबिलाव दङ। दा बेबायदि गोबां बोसोरनिफ्राय पालन खालामबाय थाग्रा बैसागु खुंग्रा आफादफोर थासेयावबो बेफोर मानो हाबदिया, बे मोनसे गिदिर प्रश्न। दा बेखौनो जोङो डिसि बायदिजोंबो रायलायबाय आरो डिसि बायदिखौ जों बुंबाय नोंथांनि लेभेलनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनो स्पेसियलि मोनसे प्रप'जाल हरफिननांगौ। नैबे आफादफ्रा थालांदों आरो बेखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव दल संगठननि गेजेराव मोनसे रिएक्सन फैदों। गतिके बेसोरखौ थाबैनो गनायथि होनानै 1.5 लाख थाखानि जे रां अनसुंथायारि गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जागोन बेयाव होनांगौ होननानै दाबि दिखांफिननानै बेखौ बुंनाय लोगो लोगो डिसि बायदिआ गावबो जगाजग खालामफिननोसै होननानै माबाबाय आरो गोरोन्थि जालांनायखौ बिथाङाबो मानिनानै लाबाय आरो उनाव जाहाथे बेबायदि गोरोन्थिया जाया बेखौ जोङो खावलायनाय जादों जे क'क्राझाराव बर'फ्रा मेजर मोनसे जोङो लिडिं कमिउनिटि आरो बर'फ्रा बैसागुखौ बे क'क्राझार बायदियाव आरोखि बयनिख्रुइ साबसिनै बयनिख्रुइ देरसिनै जिहेथु फालिबोबाय थादों इन्टायार जिल्लायावनो, बेवहाय बर'फ्रा दिनै डिप्राइभ जानायखौ बर' मानसिफ्रा रिएक्सन जानाया स्वाभाबिक, जोंनावबो नांदों बियो। गतिके दिनै आं बेखौ ओंखायनो उत्थापन खालामदों मिटिङाव जे मानो बर'फोरनि मोनसेबो बैसागु खुंग्रा आफादा लिस्टआव फैदिया। बर'फ्राबोथ' बैसागु पालन खालामो, मानो बेबायदि माने डिप्राइभ जाखो, बे जिनिसखौ दिनै ओंखायनो बाव उत्थापन खालामनाय जादों आरो जोङो मिटिं जोबनानैबो रायलायफिनबाय। डिसि बायदिनिफ्राय गाव आसाम गभर्नमेन्टनो गोदान मोनसे प्रप'जाल हरफिननायनि बेबायदि हाबाफारिखौ लागोनखौ बिथाङा जोंनो खोन्थादों आरो जों नायनि मा जायो। अब्लाबो आं मोनसे खावलायगोन जे बैसागुनि थाखाय सरकारा जोंनो रां अनसुंथाइ होयोब्लाबो होआब्लाबो जों जिहेथु बैसागुखौ बर'फ्रा फालिबोबाय थादों, सरकारनिफ्राय मोनबाबो मोनाबाबो जोङो बैसागुखौ पालन खालामनांगोन। दिनैसो मोनदों होननानै जेन'बा दिनैसो फालिगोन, गाबोन मोनला होननानै गाबोन बन्द' खालामगोन बिदि खोथा गैया। गतिके मोननाय मोनैखौ लानानै माबा खारनाव अफिसियेल माखासे जगाजग कमिउनिकेसननि नायबिजिरनायनि बिथिङाव फेलें जानायनि थाखाय थालांदोंब्लाबो गोसोआव जेबो दुखु दाहा लायालासे खुलायै गेबेङै रंजा बाजायै बैसागुखौ पालन खालामनायनि थाखाय रायजोफोरखौ आं खावलायबाय। सरकारा जेरैबायदि गाइडलाइन हरदों बे गाइडलाइन मथे खामानि मावदों। आङो बुंनो थाङा जे गावसोरनि पावारखौ बाहायनानै मावदों बेखौ आं बुङा। बे सरकारा बिथांमोननो जेखिनि माखासे बिथोन हरदों बे बिथोनखौ लानानै बिथांमोनहा मावदों, खिन्थु बाव एक्सट्रा अर्डिनारि माखासे एरेन्जमेन्ट हिसाबै प्रसासननि दायथ' थानाय बिथांमोनहा गावसोरो गावसोरनि थोंजोङै खालामालासे गुबुन दल संगठनफोरखौबो जगाजग खालामनानै लानानै खामानि मावोमोनबा साबसिन जागौमोन, होमबा दावराव दावसिया जानाय नङामोन, गुलाय गुजाया जानाय नङामोन। थेंक इउ सार।